जाफुंसारखौ होनांगोन जाफुंसारदों नायग्राया एसे खम जादों बिदि जाखायो माने इन्टारेस्टनि सायाव जायोथ' ओमफ्राय जायगायाबो एसे माबा गोजान जायो नालाय जायो आरो एखमबा जादों फुजा आरो दिनैबो बांद्राय गाज्रि नङा जादों मानसियानो जादों आरो दा नैथि मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल जोङो बिटिआरनि सिनेमा थियेटार डिपार्टमेन्ट आरो भारत सरकारनि हारिमु बिफाननि नर्थ इस्टार्न कालचार सेन्टार सा सानजा माबानि डिमापुराव थानानै दङ आरो बेनिफ्रायबो जोङो हेफाजाबखौ मोनदों दा बे हिसाबै जोङो मैहुर थियेटार फेस्टिभेला दिनै नैथिया दिनै जागायनानै दिनै जोबनानै थांबाय क'क्राझारनि थावनियाल' जोबदों आरो क'क्राझारनियाल' दा गाबोन जोङो चिराङाव दङ दिनै मोनसेबो जादों चिराङाव गोगोम मानसि जादों होनना मिथिदों दा गाबोन जोङो जोबथा फोरबोखौ जों बेयाव खुंनाय जागोन आरो बेवहाय जोंना मानगोनां एमपि साराबो बाहागो लागोन दा बेवहाय आङो बारा गोलाव बुंनो सानाखै जों जेरैबायदि सानदों गोबां टिम जायो गोजान गोजाननिफ्राय फैदों इंलेन्डनिफ्राय फैदों उरुगवेनि फैदों हानजा आरो कानाडानि आरो बांलादेशनि दा फैगासिनो दङ बिथांमोना गाबोन श' खालायगोन दा आरो गोबां गोदान टेकनिक जोङो सोलोंनानै लाखिनो हादों आरो माखासे बुस्थु टेकनिक बे बुस्थुखौ माबोरै रिप्लेस खालामनाय जायो मारै प्रेजेन्ट खालामनाय जायो बे बुस्थुखौ जों मोनना एसेबाबो सोलोंनो हादों आरो जोंनि हारिमुखौ नुफैनानै मोसानायजों जों जासे सानफ्रामबो मोनफ्रोमबो नाटकनि सिगाङाव जोङो बर' सुबुं मोसानायफोरखौ दिन्थिदों नाथाय दिनैनाव जों जायगानि एसे माबा जानानै देखायनो हानाय जायाखै दा बाहेरायाव फरेनार्सफोर फैनायफ्राबो जोंनि जानाय लोंनाय जोङो खुनु दस्रा होआखै ब्रेकफास्टआव जों फिथाखौनो होबाय थानाय जादों दा बेफोरखौ मोजां मोनदों बयबो दा मानगोनां सेक्रेटारि सार बिटिसिनि बिथाङाथ' सानफ्रोमबो जोंजोंनो थाफाबाय थादों फुङावबो मोनाबाबो थाफाबाय थादों दा बेनि थाखाय बिथांखौ साबायखर बावो आरो आं सरकारखौ साबायखर बावनो सानदों मदद होलांनायनि थाखाय भबिष्यतआव जाहाथे मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेला थाबथाया स्पन्सर मोनदोंमोन खिन्थु मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल कन्टिनिउ थांखागोन आरो बे थांबाय थागोन सानसेयानो जा साननैयानो जा बे जाबाय थागोन खिन्थु आरो दा देग्लाय नैथि थामथि थाखाय नेक्स्ट थामथि जालांगोन बे कन्टिनिउ जालांबाय थासिगोन गोबां नुगोन नोंथांमोना आरो देग्लाय जों बेखौनो सानदों क'क्राझारावल' दोनाबालानो जाहाथे जोङो गोसार होलांनो हायो बिदि होननानैनो जोङो बिटिआर हालामाव जों फुरा गोसार होलांनो हायो होननानै दा चिराङाव देग्लाय लादेरनाय जादों आरो नेक्स्ट इयाराव जों दस्रा जायगाबो लादेरबावनाय जागोन बेखौ जोङो मोजां रेसपन्सखौ मोननाय जादों आरो दा चिराङावथ' जोङो गोग्गोम आरो दा बेखायनो आङो बयनिसिमबो खावलायनो सानदों जाय बिथांमोनहा नायाखै गाबोनबो नायनो फैथों बयबो दा जोंनि दिनै मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल खुंनायाव जाय बिथांमोना हेफाजाब होलायदों संनाय खावनायनिफ्राय लानानै जाय टेकनिकेल स्टाफआव दंफैयो जाय बिथांमोन गासिबो आरो जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनि साफ्रोमबो आर्टिस्टफोर जोंनि जेसेबां लोगोजों आर्टिस्ट नङाबाबो जाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होबोदों आरो नोंथांमोन रिपर्टार बिथांमोननिसिम मिडिया बिथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावजोबो गासैबो जोंनि दिनैनि क'क्राझार भेन्युआव जोबनानै थांबाय मैहुर थियेटार फेस्टिभेला दिनै क'क्राझार भेन्युआव थुंगेबाय आरो गाबोन गासैबो भेन्यु फेस्टिभेला थुंगेनाय जागोन दा गासैबो जोंनि जाफुंनायनि थाखाय बिनि थाखाय आङो गासिबनिसिमबो साबायखर बावो आरो लोगोसे इयुननि थाखाय जोंखौ सापर्ट होलांबाय दा जेरैबायदि दिनैसिम दिनै जे सापर्टखौ मोनदों बेबायदि सापर्ट होलांबाय थागोन होननानै मिजिंथियो बेखिनि नोंथांनि सकन्द्रा थुनफावथायखौ गोबां अनसायनायनि खोथाखौ खोनादों सकन्द्रा थुनफावथाया जाबाय ओरैबायदि बिथाङा केशब मिसारि बिथाङा लिरनाय आरो मोनसे ससियेल मोनसे मेसेज दङ आरो बेवहाय दा बेहाय आंजों लोगोसे आंजों हेफाजाब होदों माने बांसिन बुस्थुखौ डिजाइनखौ खालामनाय जादों रुपज्योति मन्ड बिथाङा बेहाय ओरैबायदि मोजां जादों बुस्थुखौ माने मोजां मोनदों बा जोंथ' बुंना लानो हाया मानसिफोर मोजां मोननाया बुंनाय जादों आरो दा बेखौ गाबोन नायफिननो थाखाय गोबाङानो दा सोंहरबाय थादों जोङो डेटआ मोननै लिरनाय जादोंथ' 10 तारिखआव नायनोसै सकन्द्रा दाख्लै नुवाखसै नाथाय 10 तारिखनि भेन्युआथ' चिराङावसो बेखौ मोनथिलाबाखै दा चिराङावथ' गाबोननि थाखाय फुरा एक्साइटेड जाहैदों आरो रौमारि देरहासार अडिट'रियाम हलाव सिङाव चिराङाव जागोन दा मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय जोंनि सकन्द्रा फावथाया 27 जानुवारि 27 बा 28आव मरिगावआव मोनसे गभर्नमेन्टनि फेस्टिभेलाव बे जानो थांगासिनो दङ एसे जास्ट डिसकासन जादों आरो बेबो मोनसे बरायथाव गोनांथाव आरो जोङो एसे बाहेरायाव जोंनि हादरनि बाहेरायाव थांनायनि एसे लासै प्लेनिं खालायदों आरो जाहाथे जेबो गोरोन्थि माबा जालांबाय थायाबा जेबो प्रब्लेम जायाबा बे जाफुंगोन बादि जों आसा लादों आरो इयुनाव जों आसा खालामबाय बयबो जाहाथे उनावबो जोंखौ सापर्ट होलायलायो बेखौनो गोजोनथों बावबाय। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621
9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।